ओंखामखौ बिनि बुरजा जाया आरोखि ना बेल' जायो ओंखामखौबो ओरैबायदिखा जानो आरोखि ना नैबे लावजों अमाजों नैबे मान्दाबजों गोखा गोखै बिदि आरोखि ना अमा बेदर गोरान आरोखि ना गोरानजों बिदि आरोखि नै मान्दाब बेदर आरोखि ना बरिया मोजां हाग्रानि बेरायनो ओंखारलायबाय आरोखि ना बैसागु बोथोरनि आरोखि ना ज' ज' नै गासिबो होथार दे आंना बेनोसैया माथो दासो गौथुम बायदि खोनालायगोन दे होथार दे बरिया दे होथार बेनोसैया सना आंना बे बरिया बरिया दे बैसागु बोथोरनि दे दिनै बेखौनो जागोन आरोखि ना हांसोआ नै जो मासेल'सै मावनोसै बेखौ खोथा गैला आरोखि ना दिनै बैसागु बोथोरनि होनसै नों गैला दिनै गोजौआव थायथ'दो हेपि रंजालि बैसागु बार जानोसै दै सेरनि गुसुनो आरोखि ना माने गामियाव ओरैबायदि दावरावखा आरोना माने मोसानाय मानाय हाबफैनाय बैसागु बोथोरसो नालाय मा खालामनो ओंखायनो ओरै ब्लर फैबायलां ओरै दं जोंहा माखासे बिदि आरोखि सिलाय सेरनै बाव बार गुसु जानोसै थांसै आरोखि ना सानाबो हाबलायबायनाय गैला मोनालायबाय आरोखि ना दैफ्राबो दसे थानोसै थांसै बावनो नङाबा दावरावथार मोसानाय मानाय लोंनाय बा आंहाबो गाबोन सुरु खालामगोन खोथा गैया बिदि आरोखि ना स' होमबालाय भिडिअखौ बावनो दोननोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालायदो आरो आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो स' टाटा बाय बाय अके